माथो जालायखोब्रा? ओइ नार्जिबुदां, दाबायदियाव आं थैनानै थांब्ला नों गोदान हिनजाव लागोन ना लाया? नोंलाय मानो थैनानै थांनांगौ जाखो? नोंनिख्रुइ आंसो सिगां थैगोन। मोजाङै बुं, थैनानै थांबा नों हिनजाव गोदान लागोन ना लाया? मा सोङोब्रा? आरो आंलाय मानो हिनजाव गोदान लानांगौ जाखो? लामारा नोङो? लायालै लाया। आच्छा नंगौ नामा? दाबायदियाव सोरबा बिराद मोजां सिख्लाया नोंखौ गोसो थोबायनो, महर गोसा एक्ट्रेसफोरा, बर' एक्ट्रेसफोरा नोंखौ गोसो थोबायनो। आंलाय बर' एक्ट्रेसफोरनि नामखौनो मिन्थिया, बिसोरलाय आंखौलाय बोरै गोसो थोनांगौ? नों माने बिसोरनि नामखौ मिथिनायमोनब्ला गोसो थोगौमोन। थोद, मा गोराव सोरावब्रा? मा नांगौ नोंनो? सिदा सिदा मानो बुङा? मा नांगौ बुं? जेबो नाङा आंनो। खुगाया माबा मोनसे, गोसो सिङाव माबा मोनसे, आं मिन्थियोना। नोंहा माबा मोनसे नांगौ जादों, दे बुं। होमबालाय माथो खालामनो? देग्लायनि बैसागुआव बानलु बेदाङाथ' न'आव फैखानाय नंखाया, बेनिखायनो आं बानलु बेदांखौ गावनो खबर लाहैनो सानदों। मानो? मानोहाय? बानलु बेदाङा मोनसे गोजान जायगायाव, गोजान हादोराव फरायहैदों। बेखौ नायहैनायनि दायथ'आ जोंनि बिमा बिफानि, नंगौना नङा? बेनिखायनो बुंदों आं टिकेटखौ दाननानै थांनोसै। आं थाइलेन्डआव थांनोसै। आच्छा, बेनिखायनो माबा माबि होनगासिनो। नाथाय आंहा दा थाइलेन्डआव थांनायनि सम गैथ'वा। आं नोंखौ बुङाखैना, नोंखौ लेङाथ' आं बेलेगखौ सोरखौबा लांगोन। थेवबो आङो नोंखौ लाङा माथो। आच्छा, आंनो टिकेटआ दाननानै हरदो, आं गाबोननो फिसालाखौ नागिरना थांनोसै। आंहा गोसोआ मोजां मोनथाराखै। बेबा जादोंना लोंदोंना लोङाखै, ओरैनोबा एसे एसेयावनो बेमार जायो आंना फिसालाया। बेबा माबायदि कन्डिसनाव दंहैयो बेखौ एसेबो नायहैयाबा जागोन। आच्छा दे, थांबानो जाबाय। आं गासैखौबो एरेन्ज खालामनानै होगोन। मा जाखो? बहा थांनो नागिरदों आयै? बानलु बेदांखौ नागिरहैनोसै। थाइलेन्डआव बहा थादों, मा खालामहैदों, जेबो खबरखौनो हरा। बेनिखायनो टिकेट दाननो होदों आं नोम्फाखौ। नंगौ? औ। नोंथ' मिथिखायो दा बानलु बेदाङा बहा दं? बहा दं मानो मोजाङै खोन्थायाखै? बानलु बेदाङा आंखौ खोन्थानो बादा होदों। नुबाय। बानलु बेदाङा थाइलेन्डआव थानायखौ खोन्थानो होआखैनो। खोन्थागोन ना? बहा दं? बानलु बेदाङा आं मिन्थिया। हा? मिन्थिया? आं मिन्थिया। नार्जि, टिकेटखौ दानदो। बिसोरजों जाला। बिसोर माबा मोनसे दोनखुमादों। आयै आंखौ निमाहा हो। बानलु बेदाङा जापानावसो दं। मा? जापानाव? औ। मानो खोन्थायाखैमोन? औ, मानोथो खोन्थायाखैमोन? बानलु बेदाङा रावनोबो खोन्थानाङा होननानै बुंदों आंखौ। बेनिखायनो खोन्थायाखैमोन। नुबाय नार्जि, नोंनि फिसाला फिसाजोफोरनि आखलखौ गासिबो खोथाखौनो दोनखुमाजोबो। माने आं बिसोरनि नोजोराव मानसियानो नंला। आं बिसोरनि नोजोराव बिमायानो नंला। मानोथो लाखुमानाय? बेफोरथ' गाज्रि बाथ्राना, फावगालि। आंबो बारा गोबाव जायाखै मिन्थिनाया। दाखालि फन खालामनायावसो आं सोंबाय थानायाव खिन्थादों आंनो। आंबो मिन्थियामोन। बिसोरखौ रायनानै जेबो लाब गैला। बानलु बेदांजोंसो थांनानै रायलायहैनोसै। जापानाव बहा थायो? आं जेबो मिन्थिया आयै। ना बेखौबो थगायलायबाय? आं जेबो मिन्थिया आयै। जेबो मिन्थिया? नों मा मिथिगौ? हा? माबा मोनसे बुंबाथाय जेबो मिन्थिया होनबानो खारग'योना? नार्जि, आंनो जापाननि टिकेटखौ गाबोननो दाननानै हरदो। मोनो मोना मिन्थिथारा आङो। मानो थगायदों बियो आंखौ? बा न'खरखौ मानो थगायदों? आं मिन्थिया। नार्जि, टिकेटआ दाननानै हो। जागोन दे, सोरखौबा लिंनानै लांबानो जाबाय। सोरखौ लांनो? दुम्फावखौनो लांनोसै। पासपर्ट दङना गैयाथाय बेहा? थागोन, मानो थाया जानो। थाबैनो थांनानै नार्जि बुदांखौ खबर लानानै फै। जागोन। आङो नोंखौ बिमा बिफाखौ थगायग्रा जादों नोंसोरखौ। सासेखौ खबर लाना फैग्रोनि आं। बानलु बेदां। माबार बुं। आरो आंनि नाम्बारखौ मोनदों होननानै आंखौ मानो बार कल खालामगासिनो? बानलु बेदां, आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ जापानाव दङ होननानै आइनो खोन्थाफ्लांबाय। आइमोना गले गले सोंबाय थानायखाय आं खोन्थानांगौ गोनां जादों। प्लिज आंखौ निमाहा हो बानलु। इट्स अके, जेबो नङा। ओमफ्राय आइया जापानाव थांनो नागिरदों। मा? औ बानलु। मानो जापानाव फैनो नागिरलायखो? जेरावबो मानो हारसिङै थानो होआ बियो आंखौ? आं लाखुमानो गोबां नाजादोंमोन, नाथाय बहा हानो दे गावनि बिमा बिफाखौ सानबेसे थगायनो नों? बेबो गोजान हादोराव थाहैनाया। जाबाय दे, बांद्राय जेबो बुंबाय थानाङा आंखौ। अके, बाय बानलु। मालाबाबो गोजोनै थानो होमारला बिसोर आंखौ। जेरावबो मानो आंनि उन जाबाय थायो। आंनि न'खरनि मानसिफोरा खमसे खमथ' साननैसो मोजाङै थानो होबानो जायोना। मानो फैदों जोंहानाव? फैनो मोना। नानि, बेफोरबायदि नङाब्रा। दाथ' मिथिखादों इलेक्सननि सम, बेनिखायसो फैदों जों। गैया जोंनाव फैनो मोना। औ, सरकारा जोंखौ नायस'ना। देरहाखांनायनि उनाव गैया। पार्टिया जियानो जाया मानो, गासिबो पार्टिनिफ्राय जों दुखियाफोरा जेबो मोनाखै, स्पेशेलि जों गामिनिफ्रा
खायसेया मोनदोंबाबो दुखियाफोरा मोनाखै। थांखांनायफोरखौलाय आरो माथो बुरखायबाय थाबावनो एबारनि केन्डिडेटनो भटखौ होबानो जाबाय बिराद मोजां खामानि मावगोन। बुंनायाथ' बयबो बिदिनो बुंखायो जि नांगौ समाव आखाइ आथिं हमफैगोन उनावहाय जोंनो जेबोखौनो होआ। गैया जोंहा बे ओंखारलां फैसा होगोन थाखा होगोन होनबाबो गैया ओंखारलां। दे बिदिबालाय अब्लाबो अमा खर' पार्टियाव भट होबानो जाबाय। जागोन दे गोसोबायदि भट होगोन ओंखारलां। मोनफ्रोमबो पार्टियानो न' फैनानै भट बिफैबाय थागोन उनाव जेबोखौनो होआ नायै। माथो उनाव जोंफोरखौ नायफिनानो हौवा थैजानायफोरनो न' होगोन हौवा थैजानायफोरनो रान्दिनि पेन्सन होगोन गैया माथो। बेनिखायनो रावनिबो नारसिननायाव भट दाहोखायो। नों जायखौ मोजां मोनो बेनो भट होबानो जाबाय। माथो जायनो भट होदोंमोन बेनो भट होलां एबार बेलेगनोसो होनोसै। माथो आब' हापांसो फै जिरायफै। आं जिरायलायलाहाय फंसे बाथ्रासो रायलायनो फैदोंमोन। जिरायफैबानो जाबाय दा। आं जिरायलायलाहाय एसे इमारजेन्सिसो जादों। मा इमारजेन्सि? दुम्पाव नोंनाव पासपर्ट दङ ना? दंनायालाय दङहाय जेरावबो थाङाबाबो मालाबा नांगौ खोमा होननानै बानायदोंमोन आं। होमबालाय एबार आंजों जापानाव थफादो आरो। मा? जापानाव जेबो टेनसन लानाङा आं टिकेटखौ दाननानै होगोन जानाय लोंनाय थानाय गासिबो खरसाखौ आं होगोन। माने एप्रिल फुल बानायला बायखो नोंलाय आंखौलाय? एप्रिल फुल बानायाखै बेफोरखौ आं मोजांबो मोना। आं एप्रिल फुल थुल जेबो खालामा आङो। आंथ' मिथिबावामोन दिनै एप्रिल फुल ना मा होननानै नों खोन्थानायखायसो मिथिबावबाय। होमबाबो खोनासंनाया बिराद मोजां खोनादों माथोहाय। जापानाव थांनो हायो आंनि ड्रिम कान्ट्रिसो बियो। होमबालाय थौदो आरो। माने बिदि बुंलाबायदोंहाय खुसि मोनलाबायथारदों नै आंहाबा बिदिनो ओंखारगासिनो। नंखागौबा आं नोंखौ लिंखादोंबा आंलाय मानो ओरैनो बुंनो। आं टिकेटखौ दाननोसै नोंनि पासपर्टआ हर पासपर्ट थाबासो टिकेट दाननो हायो। नंगौ नामाहाय? आं मिनिगोरनिहाय मा? माखौ इसिबां मिनिखो? आं मिनिनो ओंखारदोंहाय। सोरबा बिदि लिङोमोन मानो मिनिया जानो? जापानाव थांनो आं फैसा गारनाङाबा जानाय लोंनाय थानायखौ मोनोबालाय खुसि मोनोना सोरबा बिदि लिङोबा। हरखाबनो गासैबो सुबिदाखौ होगोन होननानै सोरबाफोर गोजानाव बेरायनो थांनो लिंबा खुसि जाया जायो। मिनिनो ओंखारदोंहाय मा? जायखिजाया ओंखारबानो जाबाय दे। बांद्राय सानबाय थानाङा दे। जि जोमफोरखौ सोखानानै लाखादो गाबोन नङाबा गाबोननि हरफ्राव ओंखारलांनोसै। नंमारगौ ना? आं मिनिनो ओंखारसोदोंहाय मा? मानो थगायनो आंलाय पासपर्टआ हरदो। लायनि माथो होननो जेरावबो थाङाखै नालाय थांनो मोननायखाय खुसियानो माहा लागोन माहा थागोन जादों। जेबो नङा दे बिनि जायगायाव आंबो थानाय मोनब्ला आंबो बिदिनो जागौमोन। मानोथो थांनो नागिरदों? फिसालायालाय ओजों दंहैयो बेखौनो खबर लाहैनो नागिरदों आं। दे होमबालाय। आइला जामाइला मानो बिदि साननांगौ जाखोब्रा? आं नोंसोरनि थाखायनो बेसेबां सान हर गिदिंगासिनो केम्पिं खालामगासिनो आं देरहागौबा जागासिनो अब्लाबो नोंथांमोना बुजियाना आंखौ। लामायाव बिदि थाथेनानै मावजि गोसोमफोर बायदि बारथेनानै आंनि खामानिखौसो जात्रा नस्थ' खालामनो नागिरबाय नामाब्रा? बिदि नङाथ' आंनाव फैसा गैयाना दा। आं फैसा गैयालासेनो माबोरै नोंसोरनो एडभान्स फैसा होनांगौ जाखोब्रा? मानिबायलायनो आं नोंसोरनो फैसा होबाय उनाव आंहा जेनेबा आंखौ सोर नायगोन? नोंसोरथ' आंखौ नायफिननाय नङाना। गावनि खोथाखौल' सानो नै दाबो। बिदिबा जों दुखिया मानसिफ्रा मा जानांगौ सार? मानो दुखिया होननानै दुखिया खालामनानै लाबाय थायोब्रा? जेसेबांनो दुखिया होनगोन एसेबांनो दुखिया जागोन। आं बुंखायो गावखौ मालाबाबो दुखिया होननानै लानाङा होननानै। एसेबांनो दुखिया होननानै लागोन एसेबांनो बांसिनसो दुखियानि बोरा फैगोन। माने दुखिया जाबाय थागोन। बेनिखायनो आंनो भट होदो नांगौखिनि सुबिदाखौ होनोसै। नैबे लामायाबो गुगाहां जादों बेनिखायनो मोजां खालामनानै होनोसै। बिदि लामा थाथेनानै फैसा बिबा जायाब्रा। सार उनाव देरहाखांबा जोंखौ नायनाय नङाना? देखो फोथायलायनाय थानांगोन ना। आरे गासिबो मानसिखौ फोथायालासेनो थाबा बरबाद जायो जिउआ। बेनिखायनो सोरबा सासे नङा सोरबाखौ फोथायनांगोन। आंनो भट हो बास नोंसोरनि थाखाय बायदिसिना लुनानै होगोन आङो। अमा गन्द्रा बानायना होगोन अमा फिसिनो थाखाय आदार नागिरनानै होगोन। बे बेलायाव आं दंना। नङा माथो सार नोंथाङा माइरंजों लोगोसे मैगं थाइगं होगोन होननायखौबो होआखै। देखो थाङै थुङै बेयावसो नांथाहैलायबायना। सरकारा एसे दुखिया जानानै दंलै। रायजोफोरनिफ्राय फैसा मोना जादों। रायजोफोरनिफ्राय फैसा बख्लबासो सरकारा माहाजोन जायो आरो सरकारा माहाजोन जाबासो फिन रायजोफोरखौ बुरखायफिननो हायो। दा आंनि आखाइ फैसा थाइसेबो गैयालै। बेनिखायनो प्लिज अन्नानै आंनो भटखौल' होथारदो आंखौ देरहासार जाहोदो। गैया फैसा होआगौ माने बेनिफ्राय लोरिनो मोना आरो गामि सिङाव हाबैनो मोना। सेंग्राफ्राबो बुनोसो जमखादों। सेंग्राफ्रा बुनो जमदों? होमबालाय आंनो बे गामिनि भटखौ नाङालै एसेबां आलाय सिलाय। सेंग्राफोर गारिया दे थिखोदो। नङा गारिया फिदिंदो। जागोन सार। रायजोफोर बोरै जाखोब्रा लाब्रा खारसना? गुसुंबाथाय बांद्राय इन्ट्रेस्ट मोनाना। गोलाव 30 मिनिट 40 मिनिटबासो माथो हाला। अब्लाबो गुसुङैबाबो लाबोबाय नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना जेबो दुखु दाहा जानाङा लाबोबाय थागोन गुसुंबाबो। दे एबार फैबाय थानाय एपिसोडाव हाफां गालिया जोंहा जापानाव थांगोन नेनानै थाबानो जाबाय।